morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव अनागारि खालामनायनि बेरेखायै क'क्राझाराव गोख्रों हेंथा हानजा सुरनाय हाबाफारि लादों। बांलादेशआव अनागारि खालामनायजों मोगा-मोगि जानांनाय हिन्दुफोरनि थाखाय न्याय होनांगौनि दाबिजों मंगलबाराव क'क्राझाराव लक जानगार मोनसा आसामजों मोनसे गिदिर हेंथा हानजा सुरनाय आरो हेंथा दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिनि थांखिया नसुंआरि हादोर बांलादेशआव हिन्दुफोरनि सायाव सोलिबाय थानाय अनागारिनि बादै सांग्रांथि लाबोनाय। हानजा सुरनाया DN हिमायतसिंघा गेलेग्रा फोथाराव जागायदोंमोन, जेराव गोबां सोमावसारगिरिफोरा जिल्ला कमिशनारनि मावख' फारसे हानजा सुरनायनि सिगां ज' जादोंमोन। बाहागो लागिरिफोरा प्ले कार्ड लानानै आरो स्ल'गान होनानै बांलादेशआव हिन्दुफोरनि हेंथायै हिंसाखौ सोंखारिदोंमोन आरो थाबैनो राहा लानो खावलायदोंमोन। स्ल'गानफोरनि गेजेराव बांलादेश सोरखारजों गाग्लोब, हिन्दुफोरनि सायाव अनागारि खालामनायखौ बन्द खालाम आरो सोलिबाय थानाय हिंसाखौ सोंखारिनाय गुबुन स्ल'गानफोर दंमोन। हानजा सुरनाया गासै नोगोराव मोनसे सोमावसारनाय सोमजिहोदोंमोन, जाय जाहोननि फारसे मख'जाथाव नोजोर बोनो हादोंमोन। सोमावसारगिरिफोरा जिल्ला कमिशनारनि मावख'आव गांसे गोसोखां बिलाइ गथायदोंमोन, जेराव भारत सोरखारखौ बांलादेशआव धोरोमारि अनागारि खालामनायनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय राजगावारि राहा लानो खावलायदोंमोन। नैथि खौराङावनो दङ। बिटिआरआव साहित्य सेवा उत्सव 3.0 जागायजेनबाय। ओनसोलाव सावस्रि जोथोननि सुबिदाफोरखौ बांहोगोन। सावस्रि सिबिथायनि सुबिदाफोरखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव साहित्य सेवा उत्सव SSU 3.0 नि थामथि खोन्दोआ मैयानिफ्राय जागायजेनो, जाय सिगांनि खोन्दोफोरनि जाफुंसारनायखौ बिथा खालामो। 3 दिसेम्बरनिफ्राय 5 दिसेम्बर 2024 मायथाइसिम थिखानाय बे हाबाफारिनि थांखिया गासै ओनसोलाव सावस्रि जोथोननि खाबुफोरखौ बिजिरनाय आरो जौगाहोनाय। गागि मावख'गिरिफोर आरो सावफाहामारि रोंग'साफोरनि दैदेननायाव आनजाद नायनाय बिखान्थिया जिल्ला देहा फाहामसालि, लेङाइ खोन्दोआरि नोगोरारि देहा फाहामसालि, रायजोआरि सावस्रि मिरु, गुदि सावस्रि मिरु आरो आयुष्मान आर'ग्य मन्दिर मिरुफोरजों लोगोसे गाहाय सुबिदाफोरखौ बिजिरगोन। बिजिरनायफोरखौ भारतारि रायजोआरि सावस्रि मानथायखौ IPSS खौ आबुं खालामनो थाखाय खुंनाय जागोन। बिजनी SDCS, बासुगाव CSC, फानबारि लेङाइ सावस्रि मिरु आरो खासिक'त्रा मडेल हस्पिटाल बायदि मुंदांखा थावनिफोराव बायजोआरि बिजिरनायफोरा सिगांनिफ्रायनो खुंजाखांबाय। बेफोर नाजानायफोरा बिथायारि सानज'थायखौ गोख्रों खालामनाय, सावस्रि जोथोननि सौहैनायखौ साबसिन खालामनाय आरो बयनिबो थाखाय गोजौ गुन गोनां सिबिथाइफोरखौ रोखा खालामनाय मिरु। थामथि खौराङावनो दङ। खेल महारन 2.0 आ सानजा क'क्राझाराव माल्टि स्पर्ट्स बादायलायनायजों जागायबाय। सानजा क'क्राझाराव आयेन आफाद बियाफ LAC नि सिङाव खेल महारननि नैथि खुंथाया मैया 3 दिसेम्बरनिफ्राय सानथामनि गेलेमु हाबाफारिजों जागायजेनबाय। सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारिया क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSS स्टेडियाम बादायलायनायखौ बेखेवदों। एथलेटिक्स, फुटबल, भलिबल, काबाड्डि, साइक्लिं आरो दाबा मोनथाम थावनिफोराव खुंजानाय आयदाफोरनि गेजेराव दं KDSS स्टेडियाम, साइ क'क्राझार आरो खासिबारि सायामाया गेलेग्रा फोथार। बे बादायलायनायाव बियाबनि सिङाव मोन 28 गामि गौथुम जौगाखां आफादफोर BCDC नि बाहागो लागिरिफोर दं, जाय गुदि थाखोनि रोंग'थिफोरखौ दिन्थिफुङो आरो गेलेमुफोराव सुबुं समाजनि बाहागो लानायखौ बांहोयो। बेखेवनाय फोरबोआव क'क्राझार जिल्ला कमिशनार मासान्दा पर्टिनआ गागि गेलेमु मावख'गिरिफोरजों लोगोसे ओनसोलारि थाखोआव गेलेमुफोरखौ जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बे बादायलायनाया 5 दिसेम्बरसिम सोलिबाय थागोन, जाय ओनसोलनि जिउगोनां गेलेमु हारिमुखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङावनो दङ। PV सिन्धुआ 22 दिसेम्बराव जुलि जागोन। समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बादिब्ला, खेबनै अलिम्पिक मेडेल देरहानो हानाय बेडमिन्टन गेलेगिरि PV सिन्धुआ 22 दिसेम्बराव राजस्थाननि उदयपुराव जुलि जागोन। सिन्धुआ हायद्राबादनि वेंकट दत्ता साईखौ जुलि लागोन, जाय पसाइडेक्स टेक्न'लजिजनि सासे मावफुं दिथागिरि।
सिन्धुनि जुलिनि रिसेपसना 24 डिसेम्बराव हायद्राबादाव खुंजागोन। सिन्धुनि बिफा पि.बि. रमनाया पि.टि.आइ.खौ बुंदोंमोन दि हाबाजों सोमोन्दो थानाय हाबाफारिफोरा 20 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन। 5थि खौराङावनो दङ। आसामनि दरंआव घुस लाबाय थानाय लोगो समबाय आफादफोरनि रेजिस्टारखौ हमदों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि-कराप्सन आसामआ 3 डिसेम्बरनिफ्राय घुस लानायनि दायाव दरंनि एसिस्टेन्ट रेजिस्ट्रार अफ क'अपारेटिभ ससाइटि परेश कुमार राहुखौ हमदों। सासे अजद होग्राफोरनिफ्राय आयेन बेरेखा रां नाजावनायनि उनावनो मावख'गिरिखौ गावनि मावख'नि खथायाव रंगे आखाइजों हमनाय जादोंमोन। मिथिनाय बादिब्ला घुसआ मोनसे समबाय आफादनि रेबथुमनायजों सोमोन्दो दंमोन। मोनसे स्रोत सुलुंनि बिथायाव खामानि मावनानै भिजिलेन्स टीमआ मोनसे फान्दायदोंमोन आरो साहुखौ होबथादोंमोन जेब्ला बिथाङा घुस लागासिनो दंमोन। दायनिगिरिखौ हमनानै लानाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङावनो दङ। दुमदुमायाव गोर्बोआव थानाय सैमाखौ गाज्रि रोखोमै बुथारनायनि थाखाय सासे हमजादों। दुमदुमानि रुपै साइडिंआव मोनसे बेदरनि गलानि सासे मावथिआ सासे गोर्बोआव थानाय लामानि सैमाखौ गाज्रि रोखोमै बुथारदोंमोन, जायनि जाहोनाव जायगानि थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंखांनाय सोमजिदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सैमाया गारनाय बेदरखौ नागिरगासिनो दंमोन जेब्ला बे जाथाया समबार 2 डिसेम्बराव जादोंमोन। जि प्लसजों रायज्लायनायाव जुनार मावथि अभय बराया बुंदों, 2 डिसेम्बर खालि जाय सानखालि जाथाया जादोंमोन, थागिरिफोरा पुलिसखौ जाथाय जायगायाव सौहैनायनि उनाव खामानि मावनायाव फेलें जानायनि दाय होदोंमोन। बिथांमोनहा दाबि खालामदोंमोन दि पुलिसआ सैमानि गोथै सह'खौ बोखांनो हायाखैमोन आरो साहिल आली मुंनि दायनिगिरि मावथिनि बेरेखायै राहा लायाखैमोन। बबेखानि, पुलिसआ जोबनायाव 3 डिसेम्बर मंगलबार खालि दायनिगिरिखौ खायो। 7थि खौराङावनो दङ। बांलादेशनि थासारिनि बेरेखायै काजलगावआव गोख्रों हेंथा रेलि खालामदों। बांलादेशनि धोरोमारि मन'रिथि सनातनी हिन्दु हारिनि सायाव सोलिबाय थानाय हारियारि दाङाबाजि आरो अनागारि खालामनायखौ फोजोबनो दाबि खालामनानै रायजो नाङैनो लोगोसे चिरां जिल्लानि गाहाय मावख' काजलगावआव हेंथा हानजा सुरनाय आरो धर्ना होनाय हाबाफारि लायो। बे बोसोराव बांलादेशआव नासयनायनि बेरेखा फरायसा सोमावसारनाया गाहाय मन्त्रि शेख हासिनाखौ होखारहरदोंमोन आरो नबेल गोजोन बान्था मोनगिरि महम्मद इउनुसनि दैदेननायाव मोनसे जोथोन लाग्रा सोरखार दादोंमोन। चिरां जिल्ला लोक जागरण मंच, साधु आरो धोरोम सिबियारिफोरनि नुजाथिनायाव काजलगावनि प्रेमसिंह ब्रह्म मेम'रियेल स्टेडियामनिफ्राय मोनसे गिदिर हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जायो आरो 27 नं माहारियारि राजा लामायाव दावबायनानै काजलगाव सोहोरखौ नायदिंहैयो आरो जिल्ला कमिशनारनि मावख'नि मोखाङाव फैना धर्ना होयो। बांलादेशआव थाग्रा सनातनी हिन्दुफोरनि अनगायै अनागारि खालामनायखौ बन्द खालाम, इस्कननि धोरोमारि गुरु चिन्मय कृष्ण दासखौ हगार, जायखौ मोनसे नंखाय केसआव हमनाय जादोंमोन। बांलादेश सरकार हाय हाय महम्मद इउनुस मुर्दाबाद आरो गुबुनफोर। चिरां जिल्ला लोक जागरण मंचनि बोसोनगिरि अनुपम सरकार, आफादगिरि नरबेसर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि मंगल मुर्मु, मुंदांखा समाज सिबियारि इदेश बरदलै, नेहाथारि पार्थ शर्मा, बिजनी बियाबनि एमएलए अजय रय आरो गोबां दैदेनगिरि मावथिफोरा मैया काजलगावआव थानाय सोमावसारनाय हाबाफारियाव नुजाथियो। फोरबोनि जोबनायाव जिल्ला कमिशनारनि गेजेरजों बांलादेश सोरखारनि गाहाय बोसोनगिरि महम्मद इउनुसनो गांसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। 8थि खौराङावनो दङ। बिपिएफआ 2025 मायथाइयाव गेलेनायखौ दिन्थिगोन। अदालगुरियाव हाग्रामा महिलारीनि बिबुंथि। 4 दाननि उनाव जों बिटिसि खुंथायाव फैफिनगोन। बिटिसिआव जोंनि थाथाया गुबुन हानजाफोरनिख्रुइ साबसिन। बेनिखायनो जों इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेसजों गोरोबथा गैयालासे बिटिसि बिसायख'थियाव बाहागो लागोन। प्रमद बर' बिग 0। उदालगुरि जिल्ला बिपिएफनि 11थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीआ बे बिबुंथिखौ होदोंमोन। अदालगुरि जिल्ला बिपिएफनि 11थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बाहागो लानानै दोलोनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीआ बे बिबुंथिखौ होदों।
अदालगुरिनि मोनपुर गेलेग्रा फोथाराव खुंजानाय गेदेर गेवलां मेलाव बाहागो लानानै महिलारिया बुंदोंमोन, जुदि गोहोआव फैयोब्ला जोंनि एजेन्डाया हा पाट्टा राननाय। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि फरायसालिनि जोबथा आनजादाव जिरायनाय बिटिसिनि साबसिन सा 10 फरायसाफोरनो साफ्रोमनोबो 5 लाख रां होनाय जागोन होननानैबो बिथाङा खुलायै फोसावदोंमोन। बिथाङा बिटिसिनि मोन 40 गौथुमारि बियाबफोरनि मोनफ्रोमबो बियाबाव 2,000 गोरिब सुबुंफोर, थामहिनबा गासै 80,000 सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ फोसावो। खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथिनि फिननायाव महिलारिया बुङो दि जों लकसभा आरो उफ्रा बिसायख'थि गेलेदोंमोन। बे खेबाव जों गुबै गेलेनायखौ 2025 मायथाइयावसो दिन्थिगोन। मोननै बिसायख'थियाव बिजेपि आरो इउपिपिएलआ जयै गेलेयोब्लाबो बिटिसि बिसायख'थिखौ मोन्नैबो दोलोआ गाव हारसिंनो गेलेगोन। बेबायदिनो प्रमद बर' बिग जिर'। जों बिटिसिआव सोरखार दागोन। बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय आरो हाग्रामा महिलारिनि आगदा आखाइ काम्पा बरगयारिया बिजेपिनि दावबायनायनि सायावबो बिबुंथि होयो। बिथाङा बुङो दि आंबो बिखौ खोनाबाय, नाथाय काम्पाया दासिमबो बिजेपिनि टफि माला गानाखै। उनाव मा खालामनांगौ आं मिथिया। बेराफारसेथिं बिथाङा दाबि खालामो दि फैबाय थानाय बिटिआर बिसायख'थिया एप्रिल 2025 मायथाइयाव जागोन। बेनि गेजेराव बारग' मन्थ्रि आरो बिपिएफनि दैदेनगिरि रिहन दैमारिया बुंदोंमोन दि जुदि काम्पाया दोलो नागारो अब्ला बियो दोलोखौ दुखु होगोन आरो बिथांखौ दोलो नागारनो नाङा होनना खावलायो। रिहन दैमारिनि आफाद दैदेननायाव गेवलां मेलाव हाग्रामा महिलारि, एमएलए चरण बर', धोनस्री बियाबनि काउन्सिलर प्रेस मुसाहारि, दोलोनि लेङाइ आफादगिरि रबिनसन मुसाहारि बायदि गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।